Hello लोगोफोर हाय जोंहा दिनैहाय माने लास्ट डे आरो क्लासनि लास्ट डे ओमफ्राय दिनैनो सार्टिफिकेटखौ मोनखासिगोन जोङो ओमफ्राय दा दिनैहाय जोङो न'आवबो थांसिगोन नालाय बेखायनो जों रेडि जाबाय गावस्रालायसिगोन दिनैनिफ्राय लोगो नुला आरो मालाबा लोगो मोनगोन आलासि जानो हागोन देनांहाय थांलाय फैलाय दा जोङो रेडि जाखाबाय दायो थांसै आङो दिनै दख'ना गानदों आरो ना सार्टिफिकेट लानायावहाय दख'ना लानानै माने दख'ना गाननानै माने सार्टिफिकेटखौ लानो ओमफ्राय बिदिनो फट' सट' लानो होननानैहाय दख'ना गाननाय जाबाय आरो बेहा माने दिनै थांफिनगोन नालाय ओंखायनो रेडि जाखाबाय ना थ' थांसै र' माबानोसै इयो खिथालांसै थांफैनो थाखाय सोंदोंखायो माबाफोरखौहाय खिन्थालांसै माबाफोरखौ खिन्थालांसै दीदी वो क्या बोलते हैं कि आमी आज ही जाम নহয় खाना तो नबनाब नालागे आं असमिया हिन्दी मिक्स रायलायबायलै आं रोंथारा हिन्दील' थांफ्लाङो असमिया रोङा आं बारा आं एसामिस नहीं पता बेयाव लागौमोन आंबो फट' बे बिबार बारियावहाय दे लादो जोंहा लोक्षि लास्टनि लास्ट लाबाय दसे ओमफ्राय दायो थांसै क्लासावहाय थांनानै क्लास लानोसै क्लास लाखांनानै सार्टिफिकेट लानोसै ओमफ्राय बाय बाय गुवाहाटी A few minutes later. कैसा लगा बोलिए मुझे यहाँ पर मैम के साथ क्लास लेके बहुत अच्छा लगा इसलिए थैंक यू मैम थैंक यू सो मच कैसा लगा मुझे यहाँ पे बहुत अच्छा लगा मैम ने अच्छे से सिखाया और जो मुझे नहीं जानता था मैं नहीं जानती थी वो भी अच्छे से सिखाया तो अभी हम लोग का सेलिब्रेशन है केक कटिंग होगा फिर से मिलेंगे फोटो अपडेट करेंगे थैंक यू आज सुबह ही मैंने फटाफट से बनाया इजी नहीं है Congratulations. Thank you, ma'am. Congratulations. Thank you. Fotoa oरैल' जाबाय